finally solo lwgwpwr नै मा होनोमोनलाय जोंहा बेखौ मा जायगा होनोमोनलाय हा UN Park in Udalguri बुजिया UN Park लाय UN Park UN Park so guys जोङो बे गेटआव मोनफैयो आरोना ओरै जोंहा ओरैजा माने इरेक्टआव दङ ओमफ्राय ओरै जोंहा राफेल दङ so ओमफ्राय आंबो दंफैयो आरोना गाइस नो जों मोनफैयो आरो जों बासजों फैदोंमोन गाइस आरो रौतायाव फैदोंमोन आरोना रौतानिफ्राय डाइरेक्ट जोङो बास हमनानै फैबाय आरोना मोनफैबाय बड'फा बर'नि बिफा ना मा होनोमोनलाय बेखौ स नै बेनो आरो मेम'रियेल इन्टारनेट बर'नि गोदोनि नाम जादों दंमोन ना यालाय जेला 10 थाखाखौ लांफिननांगोनलै फट' लाखानोसै जोंनि लवगरफोर जायगाखौ नायनानै बिराद मोजां मोनदों आरो फैनानै बिराद गोसोखौ सान्थि मोनो आरोना बेबायदिसो आरोना दिनैसो फार्स्ट टाइम फैदों लोगोफोर थाखा लानानै गैयाबालाय मा जानो बे बरिया उनाव भिडिअ खालामफैबाय थाग्राया बेयावसो खालामो ओमफ्राय नैबे फख्रियाव फट' लासैयो आं मायाव लायसै सानबाय थायो